जोंहा एक्स एनडिएफबि बिथांमोना बा बारग' एनडिएफबि बिथांमोना पुलिस साख्रि मोनसिगोन बे बाथ्राखौ खौरां बिजोंनि गेजेराव फोसावनाय जादों। बेनि सायावबो सावरायगोन आरो लोगोसे गुवाहाटियाव गिथाव बाथाव बुथारनाय जाथाय बिनि सायावबो सावरायगोन। खुलुमबाय, नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। अब्ला जाय बिथांमोना एक्स एनडिएफबि महरै खामानि मावदोंमोन बिथांमोननि थाखाय जोबोर गोजोनथाव खौरां। बिथांमोना आसाम पुलिसाव डाइरेक्ट साख्रि मोनसिगोन। बे बाथ्राखौ जोंहा बर'नि खौरां बिजोङाव फोसावनाय जादों। दा बे खौरांखौ नुनानै गोबां मानसिफ्रानो रंजादों आरो जोबोर गोजोननाय फोरमायदों। दा बिथांमोना पुलिस साख्रियाव डाइरेक्ट साख्रि मोनसिगोन बेनोमोन आरोना खौरांफोरा। जायफोरा एक्स एनडिएफबि बिथांमोननि थाखाय मोजां खौरां। दानिया फैदो जोंहा गुवाहाटि नोगोरमायाव मोनसे गिथाव बाथाव मानसि बुथारनाय जादों। सैमाखौ बुथारदों आरो मानसिखौ बुथारदों। बे जाथाया जादों गुवाहाटि नोगोरमानि सिङाव थानाय बरागाव हालामाव। बरागावआव सासे सुबुङा गावनि गोसोथोनाय आइजोखौ, जायबा आइजोआ हौवा दंखायो आरो गथ' गथायबो दंखायो, बे आइजोखौ लवाजों गाग्लोबनानै इनाय बुथारदों। बुथारजानाय आइजोआ जुलि जाखानायमोन, नाथाय बे आइजोआ दायनिगिरिजों सिरि सिरियै सोमोन्दो लाखिबोदोंमोन आरो दायनिगिरिया बिनि फिसाय आरो बिसोरनि सानै गथ'खौबो लवाजों गाग्लोबनानै गोब्राब जखम खालामदों। नाथाय बिसोर थैथारासै। गोब्राब जखम जानाय थासारियाव दा बिसोरखौ गुवाहाटि मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो दङ। बुथारा दायनिगिरिनि मुङा जाबाय निरन्जन गहाय आरो बुथारजानाय आइजोनि मुङा जाबाय रिता दास आरो जोखोम जानायफोरनि मुङा जाबाय आबानि दास। बे जाबाय रिता दासनि असे फिसाय। रिता दासनि फिसालाफोर मौसम दास आरो सौरभ दास। बिसोर सानैया रिता आरो आबानि दासनि गथ' बा फिसाज्ला। दा बिसोरखौ फाहामसालियाव फाहामथायनानै जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दङ। आरो दायनिगिरि जायबा निरन्जन गहाय, बे निरन्जन गहाया गिबियावनो न'आव हाबनानै मासे सैमा फिसिनायखौ बुथारदों आरो बुथारखांनानै न' सिङाव हाबलांनानै रिता दासजों नांलाय खमलाय जानायाव बिसा न'आव हाबनानै बेबायदि जाथायखौ खालामदों। गोबां दुखुनांथाव खौरां। बेहायनो निरन्जन गहाया बुथारजोबनो नागिरदोंमोन, नाथाय गुबुन साथामा थैयासै, रिता दासआल' थैबाय। आरो जायबा बुथारग्रा दायनिगिरि निरन्जन गहाय, बे निरन्जन गहाया जाथायखौ खालामखांनानै गावनि रुमाव थांफिननानै गावबो दौलें लानानै गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। गोबां सोमोनांथाव आरो गिथाव बाथाव बुथारनाय जाथाय। बेबायदि बुथारनाय जाथायखौ गुबुन रायजोफोराव खोनायोमोन, नाथाय आथिखालाव जोंनि बे आसामावबो खोनागासिनो दङ। ओरैबायदि आसरित। निरन्जन गहाया रागा जोंनानै बिसा न'आव थांदोंमोन बा रिता दासनि न'आव थांदोंमोन आरो रिता दासजों निरन्जन गहायजों दान मोननै सिगां दोनखारलायदोंमोन आरो बिसोरो खौसेयै थाहैदोंमोन। नाथाय रिता दासआ दान मोननै सिगांल' गावसानि न'आव फैदोंमोन बा आबानि दासनि न'आव फैदोंमोन आरो रुजुरुमुयै संसार जालायगासिनो दंमोन। बेनि गेजेरावनो बिसोर सानैनि गेजेराव, अदेबानि निरन्जन गहाय आरो रिता दासनि गेजेराव मा मोनसे जाथाय जायो आरो बेनि गेजेरावनो बुथारलायनाय जाथाया सोराङाव फैयो। दा बे जाथायनि सायाव जोंहा गुवाहाटि पुलिसा नायबिजिरगासिनो दङ। अब्ला नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ, गोबां गिथाव बाथाव जाथाय बियो आरो जायफोरा एक्स एनडिएफबि बिथांमोननि थाखाय जोबोर मोजां खौरां। बिथांमोना साख्रि मोनगोन आरो बेयो जोबोर मोजां बाथ्रा। जोंबो गोग्गानाय मोनदों। आरो जायबा एक्स एनडिएफबि बिथांमोना माबायदि मोनदों बेखौ आं इयुननि समाव सोंनानै नोंथांमोननो खोन्थागोन। आरो बे चेनेलखौ जायफ्रा गोदानै फैदों बिथांमोना साबस्क्राइब खालामनो हायो आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनदों होनब्ला भिडिअखौ लाइक खालामनो हायो। गोजोन्थों, एसेनोसै। जै बर' हारिनि। जोंहा एक्सन ग्रुप मोनसे केस फैदों। दा बेनि सायाव एक्सननि एसे सावरायनो नागिरदों। जों दा दंफैयो नैबेखिजा जोंहा गार'गुलि दङ। बेहाय बर' गामि गोबां दङ नैबे हाजोआव, आरो लोगोसे नैबेखिजाबो दङ, नैबे हाजोआवबो दङ। जायगाया जोबोर मोजां। बेखिजा थान्दानो बारसो नांबाय थायो। आरो नैबेखिजा जोंहा साना हाबगासिनो दङ, हाबसिगोन, दालागै हाबसिगोन। दा भिडिअखौ नायबानो हाबखांबायानो आरोना। जेरैबो हाबना नों सिदा बे लामाजों फैबाय था आरो